खुलुमबाय फुंबिलिनि रादाबखौ फरायदों आं राजीव बसुमतारी। सासे मैसोगारि होग्रानि फिसाज्लाया दिनै आसाम पुलिसनि जेल वार्डनि साख्रि मोनदों। गोबाव बोसोरनि उनाव गामियाव साख्रि मोननायखौ रंजाखांदों खाटालपारा गामिनि रायजो राजाफोरा। बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय खाटालपारा गामिनि बिफा कैलाश बसुमतारी बिमा कनिका बसुमतारीनि आंगो फिसाज्लाया शहीद बसुमतारीया आसाम सरकारजों खुंजानाय आसाम पुलिसनि प्रिजन डिपार्टमेन्टनि जेल वार्डआव साख्रि मोननो हानायखौ गामि आरो ओनसोलनि थाखाय गोग्गानाय लाबोनो हादों। सासे मैसोगारि होग्रा जानानैब्लाबो शहीद बसुमतारीनि बिफाया गावनि आंगो फिसाज्लानो सोलोंथाइ होनायजों लोगोसे समाजनि गियान होनायनि उनफिनना थायाखै एबा समाजनि गियान होनायाव उनफिनना थायाखै। दिनै बिमा बिफा आरो गावनि गोब्राब नाजानायजों शहीद बसुमतारीया जाफुंसारना आसाम पुलिसनि प्रिजन डिपार्टमेन्टनि जेल वार्डआव साख्रि मोननो हाबाय। बेखौनो दिनै शहीद बसुमतारीनि न'आव थांनानै खाटालपारा बिथराइ लाइब्रेरिनिफ्राय गोजोननाय मोनना बिमा बिफाजों लोगोसे शहीद बसुमतारीखौ आर'नाइ गांफा गांफा हैना मान बावदों आरो बिथराइ लाइब्रेरिनिफ्राय शहीद बसुमतारीनो थुलुंगाखां बोसोन होनायखौबो नुनो मोननाय जादों। 2023-24 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय क'क्राझारनि दतमायाव थानाय सेन्ट फ्रान्सिस जेभियार एइचएस स्कुला नोंथांमोननो लानानै फैदों गोदान मुं थिसननाय। दतमानि बोरसिजरा गामियाव थानाय सेन्ट फ्रान्सिस जेभियार एइचएस स्कुलाव दायो आर्ट्स स्ट्रीमाव 11 थाखोनि थाखाय गोदान मुं थिसननाया सोलिगासिनो। बोसोरै फरायसाफोरा मोजां जौखोन्दो लानानै उथ्रिसारनो हानाय बायदिनो बे फरायसालियाव नोंथाङाबो गुनगोनां सोलोंथाइखौ लानो हागोन। लोगोसेयैनो बे फरायसालियाव सोलोंथाइनि मोजां थासारिखौ बिथा खालामनानै हौवासा आरो हिन्जावसानि थाखाय आलादा हस्टेलनि खाबुबो दं। गोसो गोनां बिजाथि एबा फरायसाफोरा आर्ट्स स्ट्रीमाव 11 थाखोनि थाखाय मुंखौ सेन्ट फ्रान्सिस जेभियार एइचएस स्कुलाव थिसननो हागोन। मुं थिसननायनि बागै आबुं बाथ्राखौ मिन्थिनोब्ला नैबे मबाइल नम्बर 7637819350 एबा 6900559217 आव थोंजों सुलाद लानो हागोन। थामहिनबा सेन्ट फ्रान्सिस जेभियार एइचएस स्कुलाव थांनानैबो नोंथाङा सुलाद लाहैनो हागोन।